আমি যদি এনেকুৱা ধৰণৰ যদি কথা পাতো মই কেতিয়াবা ভাবো উগ্ৰপন্থীতকৈ আমি বেছি বেয়া। আমাৰ এমএলএৰ যদি স্বভাৱ চৰিত্ৰ ব্যৱহাৰ পাতি এনেকুৱা হয় আপুনি উগ্ৰপন্থীৰ পৰা কি আশা কৰিব, বেলেগৰ পৰা কি আশা কৰিব? নহয়, বিধায়ক এজন কি ভালদৰে কথা পতাৰ আমাৰ ঢং নাই, আমি ক'ৰ পৰা শিকিম? दा गबिन्द सारा आंखौहाय फन खालामबाय, सार्केल अफिसार सिअखौबो फन खालामबाय। ओमफ्राय फन खालामनायाव आं गबिन्द सारखौ बुंहरदों माने सार बेखौथ' एमएलए बे प्रप'जालखौ बानायनो थाखाय बन्द खालामबाय, आंथ' दा बेखौ बानायनो हानाय नंला, दा आं माबोरै बानायबावनो सार होननानै आं सारखौहाय अबजेक्सन खालामदोंमोन। ओमफ्राय सारा बियो सासे एफा गोबाव बर' जाथिनि संग्राम खालामबोनाय मानसि, बिनि प्रप'जालखौहाय नोङो दोननो मोना, बानायनानै हरनांगौ होननानै गबिन्द सारा आंखौ बुंहरबाय। दा बे खेथ्रआव आंखौ प्रेसार हरनायनि थाखाय आं उफाय गैया, गबिन्द सारनि माबाखौ लानानैहाय आङो माने प्रप'जालखौ बानायनांगौ गोनां जाबाय। ओमफ्राय गबिन्द सारा बुंबायखि मा बानायना हरनांगौ, सिअखौबो बुंहरबाय। आं फिल्डआव दंमोन, फिल्डआव दंनाय समाव गबिन्द सारा बुंनायखाय आङो प्रप'जालखौ बानायनानै माने बे मानसिफोरनो जाय एप्लिकेन्ट होदों माइनाव बिसोरनि आखायाव आं गथायनानै होबाय। दा गथायनानै होनायावहाय कम्पिउटाराव बिसोरो आपल'ड खालामखांनायनि उनावहाय ओमफ्रायहाय बिसोरो मा होनना बुङो एमएलएआ बोरै खबर मोनखो, बै माखासे पिएनि दाराय सारमोनजों जगाजग खालामनायावहाय दा बेयो एमएलएआ एकदम खबर मोननानै फैनानै सार्केल अफिसारनि माने रुमावनो आंखौहाय दरजा बोखावनानै हाबनानैहाय दरजा मारि होनानै आंखौहाय बुदों आरोखि सियारजोंहाय खेबबासो आंखौ सियार गंब्रै ना गंबा थिखांदों। ओमफ्रायहाय लास्टआवहाय सियारजोंहाय लास्टनि सियारा नै आंखौबो उदैयाव सौदों, नै दाबो सानानै दङ एसे। ओमफ्राय नैबे गोदनाजोंहाय आंखौहाय सौदों, ओमफ्राय नैबे खर'आव सौदों, ओमफ्राय नैबे मोखाङावहाय आंखौ नै माने सौदों आरो दा दाग जानानै दङ। औ बेनो आरो आंथ' एफआइआर होबाय, दा आंनोहाय न्याय नांगौ। मा खारनै आंखौ बुफैखो? आं जेनुइन खामानि मावदों, आं रावनिबो इनाय मावाखै। आङो मोनसे सरकारनि हाखौहाय बयहाबो मोन्थाय दङ एप्लिकेसन होनो थाखाय, आरो ओरैहाय लेन्ड मेलाबो होगासिनो दङ। लेन्ड मेलानि थाखाय पाब्लिकफ्रा जोंहा एप्लिकेसन होफैयो, जोंथ' रावबो पाब्लिकफोरखौहाय जोङो एप्लिकेसनखौ लाया माथिं जों माबानो हाया। नोंखौ बुनाय स्पटआव सोर दंफायोमोन? आंखौ बुनाय स्पटआव सार्केल अफिसार निजे दङ, सार्केल अफिसार निजे बोबथादों नाबथादों, अब्लाबो मानियाखै। ओरैबायदि राब जानानै सासे एमएलए बियो, ओरैबायदि माने सासे दुथां माने माबा बायदि मा होनना बुङो एकदम मा होनबावनो आं बुंनो भाषायानो मोनैले आरो ओरैबायदि माने आंखौहाय सेन्टिमेन्ट लानानै फैदों आरो आंखौ एटाक खालामनो आक्रमण खालामनो थाखाय। ओरैनो एमएलएआ थाङोबा हाया सोरनि जाथावना? हायाथ' माने सरकारि हा, गभ बिजिआर लेन्ड। मा होननानै बुङा नोंखौ आसलथे? आंखौहाय माने फंनैसो बाथ्रा सोंबाय, सोंनायावहाय आङो जेरै नंगौ जेरै गबिन्दमोन सारा ओरै अर्डार हरबाय बेफोरखौ खोन्थाबाय, बिदि हरबाय। आंथ' दा मा खालामबावनो सार, आंथ' उफायहीन जाबाय। दा साराबो सिअ साराबो आंखौ हरनो थिनबाय, आं हरबाय। आंथ' दा मा खालामबावनो होननानैहाय आं बुंबाय। ओमफ्राय बिदि बुंनायावनो आंखौहाय एकदम माने ओरैबायदि माने राग जोंनानै सियार दिखांखाबाय खेबसे लागै बुंनो थाखाय। औ ओमफ्रायहाय बिदिसै सियारजों थुज्रे खालामबाय, नारबाय, बिदि खालामबाय आरो सानै माने बिनि पिएफोर फैफादों। पिए ओरै नारथे खालामो, ओमफ्राय आंखौहाय माने एमएलएआ सौवो आरो ओरैबो सौवो, गोदनाखङाव नै बेहाय गोदनाखङाव बुदों, खर'आव सौदों, मोखाङाव नायबो सौदों एमएलएआ। बेखौ बिथा खालामनानै दिनै नोंथांमोननि अफिसखौ बन्द होनाय नुदों। बिनि थाखायनो माने माखासे पाब्लिकफोरखौ खामानिनि थाखाय फैनानै आरो थांफिननांनायबो नुदों। आंखौ बेबायदि एमएलएआ बुफैनायनि थाखाय आंनि स्टाफआ माने आंखौ नायनानैहाय आंखौ नङा माब्लाबा आंखौ दिनै मैयाफोर बुनानै थांबाय, सोरबा स्टाफखौ बेबायदिनो बुफैबावगोन, सोरबा स्टाफखौ बिदिनो एटेक खालामगोन। अब्ला जों उफायहीन जोंखौ हेल्प होग्रा सोर दङ? जोंखौथ' हेल्प नांगोन, जोंनो मिडियानि थ्रुयै ससियेल मिडिया थ्रुयै जोंखौ हेल्प होनांगोन, माबा मोनसे आयनि बेब'स्था खालामनांगोन जोंखौ, जेन पाब्लिकआबो बेबायदि खालामा। सासे एमएलएआनो जुदि एफा गिदिर एमएलएआनो मोनसे समस्तिनि एमएलए, बिनो जुदि जों सासे सामान्य लाट मण्डलनि सायावहाय जोंखौहाय जुदि बेबायदि अयथासार खालामफैयोबा जों पाब्लिकनि खामानिखौ माबोरै मावनो? बेयो सासे पाब्लिकखौ बुजायनांगौ, खिन्थु जोंनि सायाव जुदि बुजियालासेनो जोंखौ जुदि एफाराब बेबायदि जोंनि सायाव एक्सन लानानै बेबायदि खामानि मावफैब्लाथ' जों बेखौ सैज' हाया। दिनै बिनि थाखायनो माने आंनि स्टाफआ आंखौ अननानैहाय अफिसखौ बन्द खालामदों। আমার এমএলএর যদি স্বভাব চরিত্র ব্যবহার পাতি এনেকুৱা হয়, एक्ट साइन के बाद बोडोलैंड में 100% पीस आ गया है, और ये पीस कभी भी कहीं भी आ सकता है। अगर उस क्षेत्र के लोग चाहे तो
तो इसीलिए मैं ये बोलना चाहूँगा, बोडोलैंड के लोगों ने बहुत दिन से यही प्रार्थना किया था, यही प्रेयर किया था कि यहाँ शांति और अमन आए, हमारे सब लोग सुरक्षित जीवन मिले, सब लोग शांति से जीने का एक अवसर मिले, एक एजुकेशन का अच्छा माहौल हो, स्पोर्ट्स का अच्छा माहौल हो, सबको कमाई करने का, अर्न करने का, लाइवलीहुड का एक अच्छा वो परिस्थिति हो, ये सारे लोग ने चाहे थे। लेकिन चाहने के बाद भी नहीं हो रहा था, क्योंकि देश में अच्छा नेतृत्व के हाथ में देश नहीं था। तो इसीलिए अभी अच्छा नेतृत्व के हाथ में देश है, और हम लोग भी सब लोग पॉजिटिव एक चिंता लेके आगे बढ़ा है कि बोडोलैंड में और खून खराबा नहीं होने देंगे, बोडोलैंड में और वायलेंस नहीं होने देंगे। और उसके लिए अभी आपको दिखाई दे रहा है कि बोडोलैंड में 100% पीस आ गया है। आमी निर्वाचनी आयोगলৈকে प्रस्ताव दिसु जे आमाक टकाटो दिবৰ কাৰণে অনুমতি দিয়ক, এইটো যেহেতু কন্টিনিউয়াস স্কিম, কিবা কাৰণত যদি নিৰ্বাচনী আয়োগে আমাক নিদিয়ে তেলে মডেল কোডৰ পিছত দি দিম, মোৰ ধাৰ হৈ থাকিব। কাৰোবাৰ পৰা 1.5 লাখ টকা ধাৰ লৈ চলাব, ইলেকশ্যনৰ পিছত মই ধাৰটো মাৰি দিম। যদি আগত অনুমতি দিয়ে 10 তাৰিখে দি দিম, আৰু যদি নিদিয়ে ইলেকশ্যনৰ পিছত দি দিম। সেইটো ধাৰ হিচাপত মোৰ নামত একাউণ্টত থাকিব, আৰু যে ক্ৰেডিট হিমন্ত বিশ্ব শৰ্মা 1.5 লাখ ঘূৰাই দিম। তিনি গগৈকো ধৰিব নোৱাৰি কোনে কাক কি কৰিব খুজি আছে, কাকে ক'ত লেং মাৰিব, সিহঁতৰ ভিতৰতো কি চলি আছে বুজা বৰ টান। दाहार हरग्राफोरनि थाखाय जोबोद गाज्रि खौरांबो जानो हागौ। सुद लानानै रां दाहार होनाया गोलाव बोसोरनिफ्रायनो गामि गामि आरो टाउनफोरावबो जाबोदों। नाथाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो सुद लानानै रां दाहार हरग्राफोरखौ हमग्लुंदों आसाम पुलिसा। आरो रां दाहार लाग्राफोरा रांखौ गरसेबो हरफिननांनाय नंलाबो जानो हागौ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि साननैनि गेजेरावनो राहा लागोन जाहाथे रां दाहार लाग्राफोरा रांखौ हरफिननो गोनां जाया। सुद लानानै रां दाहार होग्राफोरनि गलाखौ बन्द खालामनो थांगासिनो दं होननानैबो गोख्रों रावजों बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सावरायनो गोनांदि गाहाय थाखोनिफ्राय लानानै गोजौ थाखोनि सुबुंफोरनिसिम गोबाङानो रां दाहार लायो। हरखाबै रांनि गोनांथि जायोबा बा माब्लाबा समाव आखायाव गरसेबो रां गैथ'वा जायोब्ला सुद होनानैब्लाबो गुबुननिफ्राय रां दाहार लानानै सोलिनो गोनां जायो। नाथाय आसाम सरकारा सुद लानानै रां दाहार हरग्राफोरनि गलाखौ बन्द खालामोब्ला बेनि सायाव नोंथांमोनहा मा बुंगोन?